लेखाबो दंलायबा अमा नांलाय सथिबो सिखारबाय अमाया दासो एफा आइ मबाइलाव फिसा नुयोलै फाग्लाखा सथिबो गिदिरानो नै मादैमोननि बारियाव बेरायफैदोंना जोङो हांसो बेदर फैबावबायसो हांसो अनला दाउ ना आयौ मासे ब्रा संखोलै आब' आं गोदाना बानलायबायलै हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय लोगोफोर ओमफ्राय बे भिडिअआ दाख्लै रबिबारनिमोन आरोना ओमफ्राय दिनैसो आपल'ड होनाय जासिगोन जोङो रबिबार खालि बरमायाव फैफिनबाय आरोना हासबेन्ड आंखौ सुक्रुबाराव लायदोंमोन ओमफ्राय रबिबाराव जों न'आव फैबाय आरोना बरमायाव ओमफ्राय लोगोफोर नै जों रबिबाराव न'आव फैखालि मादैमोनहा लिंहरबाय थादोंमोन आरोना गावसिनाव आलासि जानो ओमफ्राय जोंहा बाबानिनो फंबाय असेनि न' आरोना नैबे आब' आरो जोंहा बरमायावनो जब मावखायो आं सम सम देखायखायोना जोंहानि बरमायावनो दंफैयो नैबे आब'आ इसानाव आरोना लोगोफोर दायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर भिडिअआ एसे लेट जाबाय आरोना ओमफ्राय नै आङो न'नि थौसिखौनो एसे भिडिअ लाबाय आरोना जि मोजांमोन आरोना थौसिया लोगोफोर बियो साननैसोनि लानाय भिडिअमोन आरोना ओमफ्राय नै गेन्द्रायाथ' सुक्रुबाराव फैदोंमोन नालाय सुनिबाराव ओमफ्राय आइजों सानथिफुर बाजाराव न'आव लाबोनो थाखाय मैगं लायफाबाय आरोना थारुन हालदै नाथुर बेखौ लायबाय आरोना नै सबायबो लाबोफादों बेखौ लांसिगोन आरोना बरमायाव जों रबिबाराव फैदों नालाय ओमफ्राय सुनिबाराव बाजाराव सानथिफुराव लायफादों आरोना नै नाथुरबो लाबोफादों गेन्द्राया जोंनि बरमायाव नाथुरखौ मोनाना बेखौ लोगोफोर स' दायो नायलांबाय थादो आरोना मिथामुरि नारें नामा बेयो मिथामुरि नारें जानो नागिरदों जोंहा नै मिथामुरि नारें नों जायो नों जायो मोनजाया माथो नों मोनजाया नों मोनजाया दे ओमफ्राय नैबे भिडिअआ सुनिबार मोनानिमोन आरोना जोंहा सुनिबाराव मिरामिस नालाय जेबो जाया ओमफ्राय बेखायनो आङो नै मा होनो मैदुफुल बिबार भाजा एवबाय आरोना सामब्राम आरि होनानै ओमफ्राय बिथिं बिबोनाङा आंना नै मा होनो पनिरजों टमेट'जों संगासिनो नै फिसाजो जा डिस्टार्ब खालामो ओमफ्राय बिमानैखौ हासबेन्ड आलु बाथोन सिफ्लेबाय ओमफ्राय नै लोगोफोर सरि होन संख्रि नांनो लादों जाबाय दे सोर गेलेदों लास्ट गेलेखादो आदामोनजों थांसै जोंहा दिनै बरमायाव बाक्सानि बिमायाबो बिसाना बाक्सानि दाख्लै अमा बेदर रानबाय थानाया बाक्सानिया बेनो आरोना नै लाफा मैगङा जोंहा लांसै नै लाफाया लाफा लाइ हा एसे एसे सुखानोसै जानोसै जोङो नै लाइ मैद्रु फुङाव जानोसै आरोना फुंनि नैबे जाबाय आलु लाब्रा जानोसै फुङाव लाइ नैबेबो लाइ नैबेबो लाइ थारिखखौ न'नि दासो दानदों नै थफ्लानै लाखाबाय नै दुन्दिया खानोसैलायनाय लोगोफोर जोंहा बांद्राय खानो हाला एसेल' फुनसै आरोना टाइम हास्लाबाय नङा नै नानिखौसो लेंहरलायदों आं फुनो आंनि बिनानावखौ बुब्लिखौ सानैजों फुनसै जाखिनि हायो एसेल' फुनसै बारा फुला लाफायाबो नै दहाया खाजोब्बाय लांदां जालायलायबाय नै लाइआबो बैयाव दंमोन एसेनो बेखौ फुबाय लाइआनो दासो फोदों आरोना नै रज'बावबायबो खोमा नै रज'बावबायबो लाइआबो बैयावबो फोबावदों गोदान लाफाया नै दुन्दियाबो नै फुनोसै थांसै जोंहा देलायखांबाय ने सोरनाव थांगोन आयंनाव दा थांसै ने आयंनाव दा आंखौ हनै ओमफ्राय फैबाय जोङो आब'मोननाव लामाया साफाथारहाय नै स्लिम स्लिमनो ने टेनजिं थ' आब' बिया दहायनो दंफैबावो नै जोंना स्कुटिया मोनफैनानै दंफैयो गेन्द्राया सोरनाव फन रायलायबाय थाबायहाय मा बिफां बेलाय एफा जायफ्राफ्रा जों हाबग्रोनोसै र'
Đây dạ cái kết xa mà mình đang đang Ê, xa lưng phải này. Phải đó xa lưng sơi mà ra khờ giana Mình ra bữa thì này. xa lưng chứ ra xa là sự gặp bay thả ra bay hay Nhưng mà bên nữa phải xa gần là này. Đi ôn đương mà thôi. nơi mới thay nơi ai ơi chỉ vừa là bay nơi mới thay à bơ ở đây phải ra nơi mo장 thật 비바라 아유 너희 비절리야 능 신나보동 아르 기지기지라 그 통장 놓고 쓰나 이 사실 가정 내 쇼치베 고당 나가 마파이 이거 다당 돼 수동벽 이거 다당 수동 포토 찍어줘 가와 포토 찍어 오는 자이들 더 오늘 포토 찍어 내가 찍을래 말해 찍은 포토 골라 말해 찍어응 일래 말이야 찍어등는 말이야 모장이 타 모장이 타지 마 네 모델 타는 모델 마리코 나이 마린 모빌로 jakayw 할 모델라는 왜나 더 보이칭 더 나이 비브라 지 모장 하카등 네 모장 타등 아유 니 모장 넣어 이거 포토 뭐 마동 좀 개나 네 뭐 타 아유 너 자왜 되노 니 말이 마 풀동 치카 좀 난거 나이 아유 비알라 하이 타는 양 하라 하이 그래 타네 너희 비브스 모장 가풀라 보네 알빌 마 풀 너희 보리알래 안 parse 하이 jि मोजां नै बेबो आयो मासि मोजां बिबारालाय नै नै बिबारानो नामा नानि ना बिलाइयानो बिदि नामा आव आगै-गैथार नै बेबो फुला नै फुला मोजांथार वाय सना फिथर-थरथार फुलबारि जोबथारहाय थ' बैथिं लामाया मोजां नुथारदो आब'नि न'आ नै बेनो बेयो लाजिबाय थायो फै फट' थिखांदों आङो फैदो नै मा बिफांथाय बे मोजां नुथारदों बे लामा लानिफ्राय नैबाव जोंनि मोजां नुदों ओंख्रिया जाबाय अनलाजों दाउजों नै जि साइज संखाबाय अनलाजों दाउजों नै अनलाजों दाउजों हांसोजों माजों बे आलु एसे होदों हांसोजों आलुजों दे खोबदोलाय मैखुना आयौ मैखुना जि मोजांहाय बे लाइ भाजा बे मा दं गैला गाइखेर हाय मैखुन हा साखिगासिनो टमेट'जों नाजों आब'आ संगासिनो जा आयौ गोथाव जाबाय नै दुन्दिया होदो नै ओंखाम संग्राया आब'मोनना थोरसि लथा दोनग्राया जि मोजांखा नै बरिया आयौ खेवनोबो रोंबावला आङो नै सिङाव आरामसे थोरसि लथा दोनजोब्बाय नै गोथाव मोजां जा ओमफ्राय मामिया अनलाजों दाउजों जागासिनो खिथाद' माबायदि गोथाव ओंख्रिया ओइ टेस्टि ना टेस्टि दा दे जादो दे अनलाजों दाउजों जागासिनो बेहा नै ए दे ओंखाम संग्रा बे ओंखाम संग्रा दे ओंखाम जागासिनो जा मादैया बेग हेबदों बेग मादैया हेबनो रोंगौ बेग आयौ फैबायबो नों रोंगौ आं ज'यैनो हेबखांनाया बोरै नायलाय हेबगासिनो नै मादैया नैबेयो नैबे गुरैसिन ना र' गुरैथ' नै बेयो गोरा औ मादैनि फार्स्ट हेबनायनो बेयो नै मोजां नुदों नैबेखौबो दासो बानायगासिनो मोजां नुखागोन बेयो नै माया न'आ गोराथार जाखो नोंहालाय हा
नथाला है मा दाला बेलाय मोजांखा बेबो बाव आरोबाव मादै हेबनाया मोनसेबाव नै बेखौ मोजां नुथार ओइ मा खांग्रांगोन दे मोजां नुखादों बेखौबो बे गाबोन सोर बानायनाय बेयो आबै बानायनाय होन आबै बानायनाय जों दायो अमा नायनोसै आरोना अमा नैथिं दैखर फाथैया देन्जार दंखायोलै नैबाव ओंखाम एसे संलाबायो आरो मानसि बुरजा बुरजाबा ओइनै अरदाबबो दं बेयावबो ओइनै मानसि बुरजा जाबा सङो आरो बिथिं ओंखाम संग्रा दैखर ओमफ्राय नै गय बारिया बिथिं आरोना मादै मोना गय बागाना नै फाथैयाबो जि दंखायोलै फाथैयाबो आजां गाजां फाथै अमा दोनग्राखौबो नायलायबावगोनसो जोङो आयौ अमा नायग्रा अमा नायनोसै आरोना अमा दोनो मादैमोना ओइ नै लेबु दं बैथिं गय बागाना हनै बोरमायाबो मे गया बिथिंजाय गोरलै गोरलैबाव हायथा हायथा ओइ अमा नायग्रा अमा दोनग्राखौ नायथारसै आरोना जोङो अमा दङ हा मानै गिदिर गिदिरथार नामा नै बारिया गय बागाना मादैमोना माबा सान्दुं गोसाखायनो मारबासो नुजोब्बाय खोमाहाय नै मादैमोननि बारियाव बेरायफैदोंना जोङो ओइयाव न'आव थाबबाय थांबावसै बेराय अमा दोनग्रा नायनो नागिरदों खि दं नामा मासि गिदिर गिदिरलै अमायालाय आयौ वा फा गिदिर मासे गिदिरबावसो माने साबि मारलाय लागाव जाबोराया नोंथाथलाय लाथलाय नोङो मा माजों एफा गिदिर थुस थुस गसंलाय हाइस मबाइलावसो फिसा नुयोलै फाग्लाखालै सयथिबो थुस उथि उथि आइया उथिबावा थुस उथिथाराहाय अमाया आइ उथि बाबावै मासि गिदिर अमा नङालै उथिथारदो बेखौ थुस गेद्रा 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 ज' सिखारनो हाया खोमा अमायानो मबाइलावसो फिसा नुयो बाबावैलै सयथिबो हनै आइया आं नांलाहाय बाबा बेथ' फिसाबावसो एसे ना थेवब्लाबो मबाइलाव फिसा आयौ जाबोराया मबाइलाव फिसा नुयोलै ओइ उथिना खनसे फांखाबो दंलायबावो अमाना आं नांलालै सयथिबो नै मारै अमाना फांखा थाला सिखारबाय अमाया दासो एफा आइ मबाइलाव फिसा नुयोलै फाग्लाखा सयथिबो गिदिरानो आयौ मबाइलाव मानो एफा फिसा नुयो ना जा मार गिदिर थ' थांसै नुबाय एबाराव ओइ बाय बाय दे बाय बाय माबा मोदोमाव थिखोनो हामारला खोमा बे अमाया थ' थांसैथ' जा मोदोमाव थिखोनो हामारा खोमा बे अमाया आरो इयाव मासे दंबावो इनि फिसानो बेहा दंबावोसो नामाथाय अबेथिंबा मिथिला ए फिसा दंबावो मादैमोननि बारि आरोना स्रां स्रांखा बारियानो मा नाङा फैदो थांसै बिफां मैदुफुल नै मैदुफुल फाथै बारियाबो देन्जारखालै फाथैयाबो मेरला दंखायो नै बारसै दै फैग्रामोन आरो बियो फैदो थांसै मामि खान्दै गयो फैदो आसुगुरा जेजे नांबायनो फैदो जानोसै जाहा हनैहाय खनायावसो थांबाय र' आंनो दौसैहाय बेनो हनै बावसो दे जादो जानोसै नै ना अनला मैद्रु दे जानोसै जादो ना हरलाय नोगोर जाखागोन जोङो दिनै दिनैसो जमा ओंखाम जालाय मोनलायसैलाय जानो नों मा मैद्रु जाया मैद्रु जाया जादो दे जादो थेनजिं हांसो बेदर फैबावबायसो हांसो अनला दाउ ना
aiywo मानसिफ्रा संखोलै आब' ओंख्रिखौलाय दा जागोन ना जाया हांमाया दे जानायखौ जों बारा भिडिअ खालामला आरोना जानायाव जाथ'बाय जानोसै जोंहा ओंखाम जाखांबाय नै गयाबो बरिया खादै सयथिबो नै दे सिबदो दे मामि सिबदो दे सिबदो दे सोलोंजोबखानांगौ गासिबो रोंबायबोथ' बा सोलोंखानांगौ रोंबाय बा माथो आबैनाव फैनानैसो रोंबाय दे नायनोबो बिखायो दसेनो बबिया गोदोना बानलायबायलै फैदो खोनाया बे बिफानि हासि माबाखौ खिथालाय बाबानो बाबा होन आंहा गसिगोन आयौ जानजि हमलायबाय हनै बिफाखौ जाबाय दे जाबाय रोंबाय र' मानि भाषायलाय नेपाल दे बुरि जादो दे थाबाय बुरि दे थालिर नुलायखो नङा फाय आलासिनो न'आव थांसै दा जोंहा बरमायाव दिनै मोनालाय लांबायसो नै बरमायाव थांनांगौआ थांसै जोंहा दिनै बरमायाव बाय बाय चिरां होनसै आबैमोन खानायखौ खाला खुलुम बावबाय खोमालै बियो चिराङाव थाफैनानै नङाबा सिगाङावबा आथिंखौसो नागिरखायोमोन खुलुमनाया बावबाय खोमा आयंखौबो लाय दे सोरखौबा नुलायखो बिदि मोखाङावबा दे आयं आथिङावसो बावबाय नामा नोङो दे औ दे एलाय बावफिनबाय थांसै फैद' मामि आदा गैया फैद' थांसै फै दे मादै बोरो आंखौलाय दे आब थफ्लानो दे आं हाला गावनि आथिंखौ जा साइज नुदो जाहैदों हनै जोंहा न'आव
मोनाबाबो थांसै आरोना मामिया नालाय थांसै जा माने ओरैनो जा माबाना दैजों जानाङा दैजों जानाङा बाय बाय मस्ला गोजा नालाय थादो दे आनै मोजां खुदुमफिनलाय थेख्रे दे थांसै खुलुमनाया बिदिसो रोंबाय दे खुलुमनाया नङाबा बिदिसो खुलुमग्रा जादों आयौ फैसा बिनाया हनै सिगांग्रो दे जाबाय ने जाबाय दे जाबाय आबैखौ लाय आबैखौबो आनैखौ दे आनैखौ गैला खुलुमदों आदाखौ होनोहाय थादो गासिबो बाय बाय थांसै जा थांसै ओइ आब' थांसै था नोलै मोनफैबाय ने सुनु सिनायलायाखै नामा सुनुआ मैगङाबो नै थफ्ला नै दुन्दिया दं एम्फौआनो ओमफ्राय थफ्लाया नाथुरखौ सिङाव सोहैबाय आं बयेमाव ओमफ्राय मैगं फुलि लाबोदोंमोन गायखाबाय आं बैयाव एसेल' फांथाम फांनैल' लाबोदों बारा लाबोआखै जायोना जाया होननानै मिथिला नै एम्फौआबो नै मोनानि थाखाय नैबे दाउखौ भाजा एवनोसै नै ओमफ्राय एम्फौखौ एवबाय आरोना दहाय जों लाबोनायखौ खावसे एवबाय खावसे जानोसै आङो जोंनि साइससो संगोन आरोना लोगोफोर बस'नानैसो संगोन जोंनि चिरांनि साइस संगोन आरोना बाक्सानि संख्ला बाक्सानिखौ गाबोन संसै बेखौ एवबाय नैबे दाउखौ संसै होनबानो जाबाय आरोना मैद्रुफोरा थाथ'थोंसै गाबोन जानोसै सानाव दा मोनायाव जाजानाय नंला आरोना न'खौनो आलदा मोनफैलायदों आंहा लोगोफोर एम्फौखौ दोनसै आलदा मोनफैजोब्बाय आं न'खौनो संबाय थानोसै लोगोफोर आङो बायहेरायाव संदों आरोना न' सिङाव गेसा गैला नालाय बायहेरायाव संसै जोंनाव मैगङा थारुनबो दंमोन आरोना थारुन ओमफ्राय सबायबो दंमोन सानथिफुर हाथायाव लायखानानै दोननायमोन आरोना गेन्द्रायनाय थारुन सबायमोन एम्फौखौ जा मोजां बस'नानै लाबाय आं नै उखुदै सिख'लायलांबाय मोनबाय आंना दाउ भाजाया